Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय लोगोसेनो नोंथांमोन बयनिसिमबो हेपि निउ इयार बिथिंजा लिना फैदों नै नोंथांमोनाथ' आंनि ब्लग नायबाय थाग्राफोरा मिथिखायोआनो नङा होमबा लोगोसेनो नै बेबो बिनानावानो आरोना दादिनि फिसाजो बिथिंजा बिसोरखौ दिनै फारौ बेदरखौनो जाहोनोसै आरोना दिनै जानुवारिनि 1 तारिखआव फारौ बेदर गोदाखांबाय हौवाया दा बिनि थाखायनो नै मस्ला मस्लि देफबगासिनो दङ ओमफ्राय आलासिबाबो खारबावाखै खामानि मावनो होगासिनो जानाव फैबा खामानि मावखानांगोहाय गाजर सुकिगासिनो लिनाया बयनिसिमबो आरोबाव फिन खेनसे हेपि निउ इयार बे जिखौ माव होनो साइडआव फारौ बेदरखौ होना नांगौ मा बुस्थु आलौ मायाव सारनियाव जागोन दे मानो होनाङा जाबाय जागोन दे होमबा मा होनदों लिनाया सारनियाव आलौखौ थाइनैल' होनसै आं थाइनै थाइथामसो हो सामब्रामा र' सामब्रामखौ दालिया सोल'थे मोनबायना मोनाखै दालिया मोनथ'वाखै दे नों इखौ थावखौ होनानै बेदरा माबा हरग्रोदो गाबनो ओंखारदो आंबो दसे साइना मा काराथारमोन 1 तारिखआव मानसिया गाबोना सोरबा जानानै बेरायला बायहैनोसै लोगोफोर नोंथांमोना बबेयाव बेरायखो जोंथ' खाथियावनो उपाय गैया बेरायनांसिगोन अबावबा गोजानाव थावा दुङाखै मारो बुंबाय दुंबाय रायलायबाबो आन्दाज दङब्रा आंहा दा नायनो हागोन दा र' दसेयाव बावनिफ्रायसो होगोन मस्लाखौ नोंस्रा माइखौ नाजोब्बायना निना नङा आजिखालि फोथारावनो नायोना मानसिफोरा सामब्राम गुफुर बानलु लिना आलुखौ लाबोनो दालिया जासिगोनानो दुन्दियासो दंना गैया नायखानांगौ दुन्दियाखौ बासियाखै अलसिया फुङावनो मिथियाखै आंखौ 1 तारिखफोराव अलसिया मोसानाहाय दसथायावसो मिथिदो मिसा बाथ्रा बुंनो नाङालै 1 तारिखआव हरखाजोबनोसै मालायफोरनि संनाया एसे बेलेगबो जानो हानाय जेनेबा बेलेगनि संनाया एसे बेलेगबो जानो हानाय सबनियाबो बेलेग बेलेग जायो संनायनि माबाफ्रा आंनिया एसे बेलेगबो जाबाय जानो हानाय होनलाय होनबानो जाबायहाय लोगोफोर ना संसै आं दसे खोबायहाय माबा होथ'वाखै संख्रि हालदै होथ'वाखै दसे माखौ होनो लिनाया दाखालि अमा सावनाय जानायखौ मोननाय नायो होनना सोंगासिनो अमा हांनायखौ मोना जायो मेनाया अमा मेनानै जानाया पिकनिक जों सानैजों पिकनिक जानो थांनायाव सोंगासिनो भिडिअआव नायदोनो भिडिअखौ ओमफ्राय मोननाय नायो मेनाया होनगासिनो न'आव रुनानै लांखादो एसे गोबाव मोना थागोन आरो इमान गोबाव माबादो थालिर बिलाइखौ जि रोजा होनानै माबादो सावबाय थादो हांबाय थादो माबा हांबाय थादोलाय नेबाय थादो बेयाव आलुखौ हरजासिगोन हरदो foto mau so kan Lecang Miras punut na mali juga ya deh aku lah nih ya kan langgan deh Amazon akim nanggung mana ini memang ada sulai nanggu aku gimana manusia tuh ini mah jadi bawa ya naik sastra ini sahin kali ya gitu deh tahu jahan gini ya bobas deh nani dah cikam aja deh gua ada kem nanggung nama ini kem berai di hand mana mam gua tahu temen baik model baik sampai hai sampai deh konde ngam kui baik Lina tapi kan sih nang satu ah? Sarna enggak?
नोंथ' आलु गोसा जाखाग्राखा दा आसारा आलु जानो हाग्राफोरा जा आंहा बारा जानो हायाहाय बानलु गोसा ने उसाया जानो जायाखै जायो लिना जानो हाबाय होबाय ना बे आं थोसेयावनो लाबाय एसे होबावनो दसे नै दालिया मोनसे बारा जाबाय दे माबायदि बानलुआ गोरा मा देखाय मार गोसाखा जादों मोदोमनो क्या है ओ इखौ जाया नोंसोरो आंनिसो मा नोंनिनो खानाय नङा नायो आं मोजांसो आलु गोथां जागोन आं नाङा दंखायोना मोदोमखादों जागोनहाय इनो लांदे नोंसोरो आंना बारा जाबाय एसे लाबाय दे बानलु बाथोनखौ जानोसै लोगोफोर ओंखाम दालि संनानै खारुजों आलुजों एवबाय गाजर सुकिबाय बानलु बाथोन बेजों जानोसै आरोना लोगोफोर मोदोमनानै बेलेग जाखायो आलु मोदोमनानै बेलेगखा बिराद जाम जालायदिसनलै बेसेबा दाम जाखादों 1 तारिख ना हाय जोंहा मानास मोनफैबाय नै लोगोफोर ओरैबायदि जामखा नै थांनोनो हायाखै बेसेबा जामखा Hey, kita lapit ke? Hey. Hah? Apa dia ni? Hah? Oh, jam. Nào giờ. Hai agak apa ini? Jangan bah. Nah, sering nggak nih? लोगोफोर दायो जोङो मानासनिफ्राय न'आव मोनफैबाय आरोना जोंथ' मानासाव जेबो जाहैनाय जायासै निउ इयारबाबो दिनैनि दिनाव न'आवनो जाखालांजोबदों नालाय ओमफ्राय नै दा बेरायनानै फैफिनबाय न'आव फैनानै दा संनो जालायबाय आरोना मोनाबिलि जाबाय संनो नै जगार लागासिनो मैगं आरि हाखांजोबनानै लाबाय आंबो ओमफ्राय नै बिथिं दा हौवाया ना एवना होगासिनो आरोना आंनो बोरै एवखो नै नाखौनो खामहोजोब्बाय इनखोना जानायनि गोरानै जानायनि फ्राय जानायनि अ जाबाय दे होमबालाय ओमफ्राय नै बेबो ओंख्रिनि ओमफ्राय आंहाबो नै मैगंखौ हानानै जगार लाखांजोब्बाय आरोना लोगोफोर दिनै टमेट' आलु संनानै जाहोनोसै आलासिखौ दहाय सानावथ' मामोन लायो अ फारौ बेदर संनानै जाहोबाय आरोना फारौ आलु संनानै जाहोबाय ओमफ्राय दा नाजों टमेट' आलु नै मोनबाय आरोना लोगोफोर ओंखामाबो हुइसेल होथारसिगोन नै दुन्दिया हरबाय आङो जाबाय ओमफ्राय नै माखासेया सासेखौ नै गाजर सुकिनो होदो आङो जाबायानो ओमफ्राय सानैया नै मबाइल नायगासिनो ओइ नाहरनाय सानैबो मबाइल नायनानै एकदम दहाय फट' थिखांनायफोरखौ नायगासिनो ओमफ्राय बैयाव मा खोबना दोनदो बैखौ बोखारनाय अ लिनानि बानलु सिब्र' खोबना दोनदो दा हराव जागोन होननानै दहाय सानाव जानायमोन हो संख्रिखौ दा लगायथ'नाङा दे दायो आङो जानो गोनाङाव लगायगोन मा र' फोमोनसै र' संख्रिखौ जागोन आरो नङाबा दे ओमफ्राय लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बिराद गोलाव जागोन नङाबा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनै निउ इयाराव बिदिनो जोंना जानाय संनाय एसे बेरायहैनाय बिदिनो दिना थांबाय आरोना दिनैनि दिनाव जानुवारिनि 1 तारिखआव दिनै बेबायदिनो समा बारलांबाय आरोना गाजा गोमजायै खुसिजोंनो आलासिबो फैखादोंमोन नालाय ओमफ्राय दा बिसोरखौबो बेरायहोनानै लानानै फैबाय मोजां मोनबाय बिसोरबो ओमफ्राय दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन स' बाय बाय बयनिसिमबो